खाम्फा गबिंदायालाय गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिन जानानै एमपि सिखारनांनायखाय उफाय गैयैयाव दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ रोखा जों दिनै केस होनो थांगासिनो दङ। गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन। 15 जुननि सिगां इउपिपिएल दोलोआवहाय खाम्फा बरगयारिया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जागोन। षड्यन्त्रआनो जादों इउपिपिएल दोलोखौ माबोरै मोनसे खैसाराव खोख्लैगोन। इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवार ब्लकनि टिकेटखौ खाम्फा बरगयारिनो जों थिनानै दोनखाबाय। बेथ' बिपिएफनि सालसै इलेक्सनथ' जायाखै। बेफोरबायदि इलेक्सना माखौ होनो बेखौ बिपिएफआ मिथियानो। मानोना इलेक्सन खालामनायनि सिगां 15 दिन मोनसे नटिस जारि होयो। गतिके बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ रोखा जों दिनै केस होनो थांगासिनो दङ। गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन। बेवहाय जोंहा कल टिपिं दङ आरो बेयाव जोंहा सावगारि दङ। इउपिपिएल दोलोनि फिरफिला बायदिसिनाखौ सावनायनि पिक्सार जोंनाव दंजोबखायो। गतिके जोङो केस होगोन। बिसोरखौ जों बिराद गाज्रिनो पानिशमेन्ट होगोन। मानोना षड्यन्त्रआनो जादों इउपिपिएल दोलोखौ माबोरै मोनसे खैसाराव खोख्लैगोन। गतिके बे इस्यु नङा। बेखौ माने लिगेलि थांबा मावबाय थागोन। जोंहा एडमिनिस्ट्रेसन दङ। एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव एक्सन लागोन। गतिके दायनिगिरिया साजा मोनगोन। रावबो बारग'आ। सार गोबां राजखान्थि हान्जाया दा इलेक्सन प्रिपेयार जागासिनो दं। नाथाय इउपिपिएल हान्जा जयन्त बसुमतारी बिथांखौ बर'फोरनि भटल' मोनगोन होननानै खालामबावो। जोंना देरहाखानानै दङ। खाम्फायाथ' इउपिपिएल दोलोआवहाय एमपि इलेक्सननि रिजाल्टआ 4 जुनाव ओंखारगोन नङा होमबा। ओमफ्राय 15 जुननि सिगां इउपिपिएल दोलोआवहाय खाम्फा बरगयारिया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जागोन। आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवार ब्लकनि टिकेटखौ खाम्फा बरगयारिनो जों थिनानै दोनखाबाय। सार खाम्फा बरगयारिनि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव हाबनो होननानै खोथा होदों। खाम्फा बरगयारि बिथाङा बियो थाङा होननानै बुंदों। समा फैथोंसै नङा होमबा। खाम्फा गबिंदायालाय गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिन जानानै एमपि सिखारनांनायखाय उफाय गैयैयाव दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। खिन्थु बिथांनि आगसि आगदा अलरेडि बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि थखनाव हमफैजोबखाबाय। थखनाव माने जेरै दै बानाजों गोजावनानै मानसिया हमज्रिं खालामा होमबा। बेफोरबायदिनो दिनै इउपिपिएलनि थखनाव बिपिएफनि दैदेनगिरिया हमगासिनो दंखायो। गतिके चन्दन ब्रह्मनि खोन्थाया आगुनिफ्रायनो जोंजों सोमोन्दो दङ। बे बेलेग खोन्था। आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो आंजों सोमोन्दो दङ बेक्तिगत भाबै। गतिके समखौ नेनोसै। दा गुबै खोन्थाया जादों जोङो देरहाखानाय इउपिपिएल एजिपि बिजेपि बे जथाय दोलोआ जथायैनो देरहाखानानै दङ। जोङो दा देरहानाय जेननायनि खामानि मावाखै। जोंनि दा खामानिया जादों असान्ति सृष्टि खालामनो सोरबा नाजादों नामा। जायनि जाहोनाव मैया बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आं नामखौ दा बुङा समा ओंखारलांगोन। माखासे दैदेनगिरिफोरा फननि गेजेरजों बुंहरदों जे इलेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ बे दोहौखौ गाबथानांगौ इउपिपिएलनि दोहौखौ होननानै नोंथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों। नङाब्ला गाबोन इलेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारखो। जेराव इलेक्सन जानाय होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो। उइदाउट नटिस सासे मानसिया माबोरै बा माखासे दोलोनि दैदेनगिरिफ्रा माबोरै गाबोन इलेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया। मा खैसार जादों बेनि फिथाइखौ गोख्रै मोननो थांगासिनो। जेलाव थानाय एनडिबिफ्रा माने खोनादों माने फनाव नोंथाङा रायलायदों नामा? फेसबुकनि गेजेरजों खोनादों। जाय सियाल गुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल गुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। थेंक इउ। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900
451157 बेंटल काराटे एकाडेमीनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमीनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमीआव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।